लाबोगोन नोङो बहा थांगोन जों दा नैबे समाव मोनसे टुर लानानै बा मोनसे दावबायनाय लानानै जों जागायजेनबाय जोंनि गुबै थांखिया बबेसिम मोनहैयो जों बेखौथ' बुंनो हाला नाथायबा ब्लग बनायगोन आरो नङा होमबा नाथायबा जों ब्लग बानायगोन आरो जों बुंनांगोन जिहेथु जोङो दा नैबे पानेरिनिफ्राय जागायनानै जोङो नैबे हल जोंनि उदालगुरि जिल्लाखौनो दावबायनायनि मोनसे थांखि लादों दायो जों मोनबाय खामराङाव मोनफैबाय BOP एजेन्सि आरो भुटान बेयाव लागै जों मोनफैबाय दा नोंथांमोनहा नायलांबाय थागोन बेसे समायना नैबे जायगाया जे जायगायाव जों दायो दङ बे जायगाया गोजोन फुरि होननानै बुंनांगोन भारत भुटान सिमनानि नैबे सामब्रामनि नैबे हाग्रा ओनसोल ओजोंहाय भुटान हाजो आरो बे हाजो खाथियावनो जों जिरायना दङ नै बिथाङा मा खालामनो गोदाव सोराव जागोन खौरांगिरि जिबन गोदाव सोराव बबेथिं थांगोन बबेथिं मा खालामगोन फाइनालि जों सफैबाय नैबे रायन'आवहाय आरो रायन'नि जि थासारि बेखौ नोंथांमोननो दिन्थिबोगासिनो दङ नायदो दायो जों जा रायन'नि रिजर्ट रेस्टुरेन्ट बेयाव हाबनो थांगासिनो दङ बिथां सोरांसार बाग्लारि आरो नै जायखौ गडमेन होनना बुङो बिथाङाबो जोंबो दंफायो अनसुमा बर' डिमाकुसिनि